नानि सिखारला नोङो नै मालाय जोंदावमोनहा नोंबै गेसावमोननाव फिथा सिथाव जाहैनो नागिरबाय होमबालाय नानिखौ लांफाला थै बेखौ लांफाबाव नामा सोरबा उन्दुगा दिरिखौ लांफालालै थिख्रिखौ जा साथां नों जाखाबाय जा साथां नों थांसै आजा नों आं थौदोलै आफा दा सिखारबा थांफागोनसै थिख्रिया थौ आबैनाव थांसैब्रा थौदो हनै थांबाय मालाय सालाब्रा गावसोराव थांबाय आंबो थांगोन आरो लांफालाबो दा गाबबाय थागोन बियो थां मोखां सुयै थां बिमाया मोखां सुनानै हर जेबो थाल लानो रोंथारालै बियो फिसाफोरखौनो खालि गावल' देलायनाय नुवाखै उन्दुनायानो टाउनफ्राव शपिं खालामनाय बायदि देलायफब माखब उन्दुनायानो जेबोथ' मावनो रोंखाया जाथारलायबाय नोंहा बेरे फुंजानि मावनो रोङाबालाय माखौथो सानफ्रामबो मोनजाबाय थायो नोंलाय आं संनाय ओंखाम ओंख्रि गोथावनो ए बेखौनो खोब मावनाय होनो नामा नोंसोरलागो थिगथारलै होमबालाय ओंखाम ओंख्रियालाय मा गाव जाबाबो संखानांगौखा दस्रा खामानिखौथ' नों रोंदेराना रोङा जायो नामा मावासो आङो बानानै बेफोरबायदि अनजों फिथा सावनाय सिथाव सावनाय होनबाथाय उन्दैफोरनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनो आंहा होमबालाय जाखायाबो खोमा नानि थांदो आथिं आखाइ सुदो थांलाबो सुना हैलाबो नानि दा आबैनाव सिथावखौ एसे बुरजा देनानै लाबो दे थौदोलै आफा नांलायबायसो थायो गावसोरा अलसिया नालाय गावहा मालायनावसो बिहरफावदों थौदोलै बाबा आबैनाव दुलैबाबो जोंहा आबैनाव सिथाव बुरजा जाहैसै ना लारु फिथाबो ना Ini ya bilang bisa jalan juga. Abai, dapat mana setawa? Jumlahnya sama kena. नोंसोरलाय बहा सावनो रोंनोसै रानि महारानि मैला नांसियालाय मावनो रोङा नोमाया जानोबा रोंगौ मावनो रोंगौनोलै मालाय बानानैसो मावानो बहा रोंनोसै नों मा साफा रानियालाय मैला नांसियानो
औलै ने आबै ओमफ्राय आइया एसे बिहरबावनोसै नों मा थैलायसोआ जाथों लां नोंसोरबो बिमानि लाजोबखागोनसो बिबैयाबो सायावल' रागा जोंफ्लायो सिङावसो जा उखुमायो बिबै फिसौ मिलायथारदोंलै नोंसोर हाथारला आं नोंसोरखौ सोफैनो खांबाव नोंबो फेननो गाननो होनो हाया जेबो होनो हाया हैद मोजांसो थिनबावदों नोंहा आंहालाय खांबावसो नागिरखादों नों थिनाङालै जाम्बि गोसोम दानि बोथोरखौलाय मा मोनथिनो नोंलाय खमावनो साबा खांगोन आं साबा खांबासो साथामा लेखा गोरों जागोन सानैया निसा फाग्ला जागोन बिबै फिसौ मिलायथारदोंलै नोंसोर सिङावसो जा उखुमायो अनो नोंसोर बर' नायगासिनोसो दं आङो बेबादि मावा दाङा बिमा बिफा दं होननानै बिमा बिफानावल' नामसि बिमा बिफा दं होननानै बिसोरखौ आराम जाहोबाय था नों गथ' उनावसो बुजिगोन नों संसारखौ मोजां जाथारगोन बे संसारा थांथ' नानि बाबुआ दाय दं थांसै लांफादो नों मा रांखिनिनो औ नानि थांसै थ' हाब आदा रेडि आंलाव फिथाइ थायनायफोरबायदि बहा लानानै थाङामोनब्रा नै बिबैनाव थांदोंमोन गैयाना नोमबाजैयाबो फिथा सिथावखौनो सावना होआ नालाय दमासिनि जाहैदोंमोन ओमफ्राय साथामल'खा दा ना खांबावगोन एथ' बुरजा खांना मा जानांगौलै सोरखौ नायथ'नांगौ थोद दाबो बुजिया नों जाम्बा खांबावसो नागिरदों आंहा सानै साबाबासो साथामा लेखा गोरों जागोन सानैया निसा फाग्ला जागोन ओंखायनो बुरजा खांनांगौ बे सासेल' खांग्राफ्रा बिसिबां फस्थायनांदों सोरबा बाइकजों थिंसायनाय सोरबा जौ फाग्ला जानाय बिमा बिफाफ्रा बिसिबां आफस'स देलै दे आदा नोंनि गोसोसै